बैफोरबायदि सुबुङासो सोगाबो जाय नोंखौ अराय समनि थाखाय अनगोन होननानै गोसो मोदोम जिउ बावबाय होननानै अनदोंमोन। बैफोरबायदि सुबुङानो सानसे बयखौबो सोगाबो, गोसोआव दुखु होयो आं नोंखौ थैब्लाबो बावनो हाया बुंनानै गावखौ गोसोआव रंजाहो होननानै बुङो। बैफोरबायदि सुबुङानो सानसे बयखौबो सोगाबो। जेरै आंबो सासे बिदिनो थार गोसोजों अननानै थगायजाबाय, बेनि मुलाम्फा गैया, जेराव फोथायनाङा लाब, बे ओंथिया बुंनायाव जोबोद बेखौ फोथांनाया जोबोर गोब्राब। बेनिखायनो लाबजों दा गेले, मालायनि लाइफखौ मालायनि जिउखौ खैफोदाव दा बुंनाय गोदै गोदै रावजों बुङोना बैफोरबायदि सुबुङानो सानसे बयखौबो सोगाबो। जेरै आंखौबो गोसोआव बेसेबांबा दुखु होनानै थगायलांदों, मा मोननो जेबो गैया, बुंनायावल' गोरलै आं नोंखौ बावनो हाया, आं थैब्लाबो नागारा, बुंनायावल' गोरलै माब्लाबाबो फोथायनाङा। आंबो थगायजादों, आं बुङो माब्लाबाबो मालायनि जिउजों दा गेले।